सागोन' नों हामनानै मोसौ नों नेपाल थांना नादी बावने कस्त को तंग जाबो जों ताबो ताइसा फाइ सफायलाय जा किसान सुनग बरगय मालानि बागै ओंखाय ताबो क्रिसान न 18 तारिख तिरंना बागै तियार अंग पेका टिकेट ताने पेका ओंखाय ताखौ बहर नरक जे मानसा खलता खुंनि खायफानो बनसबा जादि ब आसके ताबो नेपाल थांनो बागै रांखाय अंग टंखा ओंखाय नरनि हामजामु टंहाय बा किसान मिसा सबा जादि ओंखाय बरगय मालानि बागै फाइजाक मुनाय बिसाल फाइ सफायजाक बन नग ओंखाय आं ताबो नरनि मानसि Anh tin nó anh tin sao tin nó sao yang tin nó có đấy yang cái tên mục đích là yang cái có lấy một triệu trong đó yang bao hay nó cái nó cái mà khai nó khai mà sao nâng một cái nó nằm xuống ngắm khé hả sao lại cọc sao lại nó cọc xem mà nó sao lại coi sao lại đó lại yang này đây cái này cái này muốn ta sao ra sao lại coi bo mokol yok jai kuno nuglia emon khi bini mokol nugai ang belai khi kiri suka sik ang dunia bere fekam hai mane mokol ha ki kholob jaro kebo jaga nugya kho ge bini mokol nugai ang onek titama sase nai kharma songjang jak suka ge tabo kisisa boroni rang rok busu jate engkha foilabak jeng video khaijak rang rok kori hanai haipano tabo to jeng already 18 tarik thangna bagai ticket abo khaika ge obono busu jate nainai glana रां लाय बिसिलाय करे माने 10 12,000 15,000 दक मिसा इनके ताबो तो अनेक दिन बार खाना फासिंग सिम लांनि वानथनो कय मास रं खाना जों लांनि खालाय माने ने ओहा 2-3 मास थास थालिया ना तेलंना हिलाय दुजाक आइफु माने आं फाइ माने सिमिं प्ले कय मास रं खानाय माने दखना 4-5 मास रं खाना इनके जों 4-5 मास रं खाबो लांनि खौ के फाइनली जों ताबो 18 तारिख थांलाय सिनाय ब्रबाय नेपाल लांना बगै जों 18 तारिख टिकेट दो नसाला त्रिसाना नों हामरना मुसुं साले मुसुगो हामनानै आंबो गाम खायना मुसुगो बना पस सकायनि जनि बासान गाम खायना मुसुगिया साराय गाम खायना मुसुगनि जनि बासाना आइ फुले परासुना खायना मुसुं दो होनो बिनि समान स्राय रबा ताबो बबे बसा सायने रबा परासुना से खायदों साराय परा जा बिनि साले कतै रक साराय ता स्कुल नो परि जालायो बखाय मकला हाय यंजंने बागय परासुना खायनि आं दफले इनके ताबो बरुक तो बना हिजि दं खाना माने बबो बिनि बखा मुसुं जाय दं खाना माने बनि स्कुल थामनो बबो थांना मुसुं जागना बायसाबसे स्कुलाव थानि साना आयो दे इनके तावनो सालान बायतना कावका जानाय नों लोको दं ना बबो जे माया गारं सारं नंखायबा तंखायबा खायतं फले जे खरसा दं खंनै दं 10 टाका दं 20 टाका दं ब खायना मुसुखायबा खायतं फले माया गारं ल आइफले जे मानते जे माने बागै इनके रां पैसा बसुआ माया फनो बिनि बाय मतानि थानपो माने थाङि खलम तं हामजात होनो आयो दे जा हमतं हेरे पुं अंग थं फले मतानि थाङै बिराद खायतं फले इनके सालान बुंहाय त्रिसान त्रिपुरा न निनिखाय को 50 त्रिपुरा मोताम पारा हिजानो ने मदम पारा न दमासु आइडिया फले इनके नखाय त्रिसाने बिना आमा फले चलाय जे बने मासां दर नने आरो मासा दंगो आरो मासा दं न बखाय बय बिनि बखाय ताबो बरा बखाय अजांगा ता थांजाव मा संजा ब परि दङ परि यो केमने खेन नब्राय साइ दङ नगरो वाति कलाया दे कालायो वाति कालायखाय ल बइन पायो बारिन्दा इमो सादं बनाanya हिंकाय खलमनि बागा छारा ओसिगां न उसु वाति बरो तंखांगा नगनो तंखा न बिसिनता कालाया जागा कालाया जागा ओ नबार फैके किसान नबार फैके बासिबेने ब्ला नगरो बा नायनायले ओ बखां वाखांनि बाय सादं दुनिया प्ले हिंकाय हाकिसि दं प्ले बहं हं तंगाय नगद बासन नांयाबा के नाव माने बुनि जागा र काम खाय चाइ दं जाफै न के बुनि जागा थामिया का मासे मासा यां के हिसाबन का ओहो के नाव खानाय मा खाना बुनि जागा थाया के बहक से माइक लाया
Oke, tabuk sih, kirisan itu kami kok sana. Oke, Nang ko koy. Mokol sa ogo. Ujangni nungya no. Nang khamnani musu. 오 사람이 이장보 결례 하나 먼저 가나 능. 오 목소리 능제 동거 어바로 또 샤갈 바리 baca. 바리 캔다 바리 캔 능냐 동 Oh, sekarang tengah kan nuzah ya. 오 사람 가이 결례 게 하래 이장 목소리 야 끼우고 목소리 있는 능제 동거 Baca kayak itu 뭐, 음. baca cek clear yang tengah. 또 샤가이 아로 말을 뭐 마도 포가이 후트로고 비니 약바이 Enggak foto kan kayak yang tengah na. Bob tidak mau 소이디라고 후간가이 띠그둥그둥 그래. 사고 힘이 사고 사원 사원은 뭐. 아기로 투입하면 아기로 팔려야 되다가. 딱라이 파야 오 판게 후가 이장니 क्या थुइ फाइपले इजंगनि मारंग जहिं गाय इजंगनि फानके हुगांगाय उ मिखिरगाम कि सिनां खांगाय थुइ फाइपले 이거 딱래 팔려 나. 사례 사적 시리바 앞으로. 사자고 사고 흔히 사고 마도고 흔히 사고 이 우부 마네로 따니까 사고 용록 동나 플레. 하가이 고능냐 함나이 따복승 네발 당강 가이버 하이나 함 타나이. 이게 아버나 로크런 타는 거이면 시니 그거니 바기세 프레르 카이베데. 지니 그거니 바기세 자라 크리스찬 केबो सोरी बायदि हिन्दू केबो आदि खामानि मावना युट्युब एक्चुअली जों दिनै फाय माने गोगै क्रिस्टाननि न'आव फायलाय माने प्राय जों बना कग्र माने 6 मास रंखाना नेपाल थांना बागै कग्रलाय माने रां फैसा कायान बाय लांनाया इनके ताबुक तो ब्रग जे मानति जगाल खा इनके जों जे मानति ब्रनो साइजो खायनाय इनके सिनि दामिनिबो ब्रनि बागै अनेक चाइतगो एक्चुअली आं जिकुनु काम नांखंके बनो कलमा खयो इदो बेबायदिनो प्रब्लेम फाना बनो कलमा खयो इनके ताइ त्रिसानि बुङा फाबायतो बरन फनाव रिचार्ज करिं दं इनके बबायनो कलमा खयो इनके फायदि जारा नायतनाय लुकरक बनो जे मानति सपोर्ट खायदे जे मानति बनो सब्सक्राइब खायदे दि जारा सब्सक्राइब खायारो इनके जे मानति भिडियो शेयर खायदे जादे भिडियो शेयर खा इनके सिनि कगै त्रिसान बते किसा सबसो मानतो हनाय इनके जारा रां पुजा बाय मायारो इनके फायदे बिनि बागै जों समान के प्रेयार खायलायनाय इनके क्रिस्टान रंके बिनि बागै प्रेयार खायदे सुरि दे इनके जारा हिन्दू रंके बिनि बागै प्रेयार खायदे इनके असंना आं साना मुसुङो लोगोरावनो बेलाके हामबाय बिनि जे सब्सक्राइबर रक आना जे बनो जे सपोर्ट खायतनाय रनो बेलाके हामबाय इनके गाहाम खुलुम तो हांके ते नेक्स्ट भिडियो जों मालायानो बिनि जे हामानि भिडियो नाव जदि सपोर्ट खाय माने नाव जदि आशीर्वाद माने तंखांके दाक्ते हामनाय अबनो लास्ट को हामबाय जतनो टाटा मुनाय बिसाल नम्बर हामबाय मारा ब आसके लामा हाकजालनि फायो ब बर' किसान जुंगाय फायो मालाय फैका हांकाय ब तिलांनाय बागै ताबो साइतगै दङ ताबो ब 18 तारिख तिलांनाय टिकेरक तानि फैका तियारखै हांकाय बनो बेला बेला हामबाय मारा हांकाय जे आनो सब्सक्राइब खायजा दंहाय किसा सब्सक्राइब खायरि जादों हांकाय किसा मा हायकिनो सुबागै दंदि जतना हामबाय